थाग्राफोरा आखाइ खबनांगौ माथो आखाइ खबनो होआबो खबलाया लायो जिरायना थाग्राफोरा आखाइ खबनांगौ बरिया बैसागु बोथोर बैसागु खनग्रोनि बिनि उनाव गासै नोंसोर बुंनायफोरखौ खनलांबाय थागोन आङो गिनि किन किन ताव ताव बेफोरखौ नाङा नामा बे गिनि किन किन ताव तावखौ नाङा नामा बरिया जागोन दे बैसागु दोंसे खननि बेवाइफोर रुंबा जुलाबो आंनो जुलाबो माइब्रानि गैयाब्ला मानि लाबोनांगौ बरिया बिथिंलाय माइब्रानि गैयाब्ला माथानि लाबो गासिबो बैसागु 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 I see.
थाय मा बुङो सैथोना नंखाय सोथाय बोसोरनि खेबसेल' रंजानाय बोथोराव गोखा गोखै जाना बोसोरनि खेबसेल' रंजानाय बोथोराव गोखा गोखै जाना रोङा नामा बेवाइखौ दांब्लाबो गानज्लेद जाया 1 2 3 1 2 बोसोरनि खेबसेल' रंजानाय बोथोराव गोखा गोखै जाना बेवाइखौ दांब्लाबो गानज्लेद जाया बोसोरनि खेबसेल' रंजानाय बोथोराव गोखा गोखै जाना बेवाइखौ दांब्लाबो गानज्लेद जाया बेवाइफोर रुंबा जौलाबो दोननो जौलाबो माइब्रानि गैयाब्ला माथानि लाबो ग्लब लोंनानै मोसालांनोसैया रंजालि बैसागुनि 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 रंजाबाय दा गिनिगिन गिन्दाव दावखौ होनसै नामा गिनिगिन गिन्दाव दावा जागोन ना जाया आं खिन्थु बै सिख्लाफोर खननायखौ खना दे आदा बिराजनिखौसो खनगोन थाइगिर बिबारनि आगै फालि लानानै